खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ बे ब्लगा जाहैबाय बैसागु स्पेशल ब्लग बैसागु जानायनि सिगांनिफ्रायनो बे ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जादों आरोना दायो जोङो नै संक्रान्तिनि सिगाङावहायनो जोङो खैजिमा बिदै हानो नागिरदों आरोना जाग्रोनोसै बेखौनो नोंथांमोननो देखायनो नागिरदों आङो नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै माबायदि हाननाय जायो मायो गोलैबाय Dili, sudah. Iya lah, boleh Rosa, balik sih. खैजिमाखौ हानदों नै बेवाइफोर सानैया राजायाथ' हानफेराखै नालाय ओंखायनो आरो रोङाबो ओंखायनो बेवाइफोर सानैया हानदों ओमफ्राय न'खर मोनथामजों माने रानलायगोन आरोना दायो नै लामायावहाय थाइजौ बिफाङाव दङमोन आरो मोननैसो बेखौनो हानगासिनो दङ बेनि उनावहाय जोङो थांगोन बारियाव बेसेबां दङ बेखौ नोंथांमोननो देखायलांबाय थागोन दाखालि नायनानै फैदोंमोन बारियावहाय दङ आरोना दंनाया बारियाव दङ जोंहा दा बिदैयासो दंना गैया मोनथिला आरो नै मोनबाय बैहाय मा बिफांथाय बेयो iya oh ho गोलैबाय नै मेरला बुरजा दङ बेहाय नै एसे बुरजाखौनो मोनसाबबाय बेहाय ओमफ्राय आं खैजिमाखौ नायनानैहाय सानबाय बे खैजिमाया जुदि नोंनाव अरफबनांगौबा मा जागोन होननानै अरदोंबो खिन्थु दे हानग्राफोरनावहाय आङो ओंखायनो गोजानाव थाहैखाबाय अरजानो गिनानैहाय दङ बेहाय ने दङ इलाय गबोदों बोदो ओइसो सायोथ' आरो आंबो अरजादों खैजिमाजों अरजागोन बाट खिन्थु जागोन आरो मानसि हारिया ओरैबायदि सानानैबाबो जागोन आरोना आंथ' जायानो जाफेराखैबो जायानो मानोबा जानो गोसो जाया आरोना दासिम बेसेबांखिनिखौ मोनदों आरोना जोङो आरो दंबावोसो खस्थ'थ' आरो बिराद अरबाय नै बे दा गोजा जागोन अरनाया बेसेबां बुरजा ओंखारगोनब्रा बेसेबां बुरजा ओंखारगोनलै बारा देराखै ने बारा देराखै बेलाय बेहायबो दङ बिराद गोजौ खिन्थु ओंखायनो नै जरा लागायनांबाय नों हानफादों नामा नायनायल' गोजौआव बैथिंजाय दङ दाखालिनो नायलांखादोंमोन बेहाय गोजौथार हानग्राफ्रा बिराद खस्थ' दै खिन्थु जानायावल' मोजां मिलौवो नामा जानो मोनहागोन ने मोनहागोन बैसागु होनोब्ला नोंथांमोननि गोसोआवहाय मा फैयो आंनि गोसोआवथ' फैयो गोखा गोखै जानाय मोसानाय रंजानाय माइब्रा बिदै लोंनाय ओमफ्राय देग्लायनिफ्राय फैदोंखि खैजिमा बिदै जानाय राजायाथ' एभ्रि इयार माने बैसागु फैब्लाथाय बुंखायो आरोना खैजिमा बिदै जानांगोन दे खैजिमा बिदै जानांगोन बैहाय दङ खिन्थु खैजिमा बिदै नायनानै लाखादोसो बिदि होनो आरोना ओमफ्राय देग्लाय आंबो थांफाबाय खैजिमा बिदै हाननायावहाय जाथ'वाखै आङो देग्लाय नायनोसै गैला बेखिनिखौनो मोनबाय आरो दायो जाहैबाय सायनायनि सम ना गिलु बालु ओरै गिलु बालु दाउनाव सिङावनोथ' दाउ गन्द्रा सिङाव देन्जार खारबोखाबाय आं गिनानै माबा हाबबाय हेरायाव नेटखायसो बारग'बाय नोंसोर ने जिंजोंथ' फैदोंना बेनोथ' मा जिबौ बेयो मा जिबौमोन नै जोंहानि बिबारा जा मोजां बारनानै दङ बेफोरखौ काटिं होनांसिगोन आरोना काटिं सम मोनाखै सम मोनबानो काटिं होनोसै आरो नै बेफोरखौ नोंथांमोना मा होनो दाउस्रि आथिं होनो आरोना आंथ'
नोंथांमोना मा होनो कमेन्टआव खिन्थालाय बारियाव बे जिउखौ नुनानै जा खारबोखाबाय आङो ओं जा खारबोबाय आङो गिनानैहाय ओरैनो बेखौ गिखायो आङो ओमफ्राय थांनाय समावहाय बेनि खोथा सानखादोंमोन आं बारियावहाय बोरैबा लोगो मोनबाय बायोबा होननानै नुमारबायसो ओमफ्राय बे दावदै जागासिनोमोननो आरोना ओमफ्रायो आइमोना खिन्थादों दावदै जाग्राया बेसो दिनैसो नुबाय नङाबा जोंना दाउआ बारायगौमोन ना एरगौमोन ओरैनो न'नि दावदै बांद्राय मोनजाखायाखै दैसे ना दैनै बिदि मोनजादों आरोना दासिमहालागै बाखिखौ गहोदों नालाय ओंखायनो दायो आं नै जिरायनानै दङ खारनानैहाय मेंबाय नालाय ओंखायनो जिरायदों गार्डेनावहाय बारबो बारदों मोजांनो दायो नै बेवाइफोर सानैया खैजिमा बिदैखौ बासिदों आरोना ओमफ्राय सासेयाथ' रोङानो बासिनो आंबो रोंखाया माथो होनबावनो मालायखौलाय रोङा होननानै ओमफ्राय बिराद खस्थ' आरोना खैजिमा बिदै हाननाया खैजिमा बिदैखौ जानाया बासिनाया जायखिजाया खामानियावनो खस्थ' थाखायो नङा होनब्ला दा जानोबो खस्थ' खालामखानांगोन आबाद मावोब्लाबो खस्थ' साख्रि मावग्राफ्राबो खस्थ' मायावथो खस्थ' गैया जेरावबो खस्थ' लबारनिया माबासो गेसें गोजा गिलु बालु जानो खारबाय आङो हां थोनो थोनो मोनगुलायदां आं सानलांखादोंमोन मिथिगौना बे खोथाखौ जिबौ नुबाय बायबा होननानै ओंखायनो बारियाव थांनो गियो आङो दायो नै खैजिमा बिदैखौ आइया संसै गथ' बानानै संसै आइया नै फिसौजोखौ बानानैहाय संगोन दायो नै गोथाव जासिनगोनदां फिसौजो बानानै संनायखाय खैजिमा बिदैखौ न'खरथामा रानबाय आरोना गावबा गाव न'खराव दा संनानै जासिगोन आरो ओमफ्राय बासिनाया बे बेवाइफोर सासेनिया आब'आ बासिनानै होबाय आरोना आंथ' रोंखायानो आरो गियोबो जाफेराखैबो ओमफ्राय बासिफेराखैबो नालाय ओमफ्राय जोंहा न'आव रावबो समबो गैखाया नै गथ' बानानैनो मानानैनो मा जायो आइया नै खस्थ' खालामनानै संसिगोन आरो दा गथ' बायै बायै सानफ्रोमबो संखायो आइया बिदिनो बुरजाथार मोनबाय गासिनाबो समान समान ना जोंनो बुरजा हरखोथाय समान सुदों ए होमबालाय बुरजायानो ओंखारदों बुरजासाबो ओंखारदों ना मामा एक फुवा जागोन नामाथाय बियो ना फुवासे बारगोन ओहै माइब्रा बिदि मोनलोंसिगोन आहा लोंनायनोसै खैजिमा बिदैजों माइब्राजों लोंनोसै गस्ला गाननांगौनो गस्ला गाननानैसो मोनलोंगोन नो लाबोमारबाय आरोना जौखौ जौ ना मा जुमाय माबासो माइब्रा बिदै माइब्रानि बिदै टेस्ट खालामनायदो टेस्टिं खालामसै माबायदि जादों बेखौ लोंनानैसो बेखौ जानांगौ ना बेखौ जानानै बेखौ लोंनांगौ अके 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 नै खैजिमा बिदै खुगायावनो गलिजोब्बाय गोथावलै बिराद गोथाव नोंथ' जाफेराखै बेखौ जाफेराखै आङो होमबालाय दिनै ट्राइ खालामगोन ना खालामा दिनै खालामनायनोसै एसे जोनोम जानायनिफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम बेयो ट्राइ खालामगोन दे
माबायदि first time try खालामनायनोसै आरोना माबायदि मादि गोथावानो मा दाउदै गोथाव बायदि आरो माबायदि गोथाव दाउदै बायदि मिलौनाय गोथाव आरोना जिखुनु गोथाव मोनदों दा गोथाव होमबालाय नोङो नाइस एबारनिफ्राय बैसागु फैबाथाय नैबेखौनो जाबाय थासिगोन आरो खैजिमा बिदै जायोब्ला मा जायो होननानै दहाय आइया खिन्थादों आरोना माने गोदो ओरै होनोमोननो सोरनाबा जुदि पापफोर मावनाय दङबा बे पाप काटा थाङो बिदि होनदों आरो ओमफ्राय आंनि लोगो सासेनिया आङो ब्लग नुदोंमोन आरोना ब्लग ना रिल्स नुदोंमोन आरो बेहाय बुंदोंखि बेखौ जायोब्लालायनो सानस्रिनो हायोनो बेसे सैथो बेखौ मिथिला आरो गोदोनिफ्राय सोलिबोनाय खोथा बेबो बिदि खिन्थादों आरो दैयाव गोजावनायखाय सानस्रिनो हायो सानदों आरो मेबि